जुदि नों पिएफ एकाउन्टनि नाम्बारखौ बावोबा बेखौ बोरै रिकभार खालामो? हेल' लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे इम्परटेन्ट टपिकनि सायाव भिडिअ लाना फैदों। बेनो जाबाय, जुदि नोंथाङा बबेबा मोनसे प्राइभेट कम्पानियाव खामानि मावोबा, खामानि मावखांनायनि उनाव मोनसे पिएफ नाम्बार मोनो। पिएफ नाम्बार मोनखांनायनि उनाव जुदि नोंथाङा पिएफ नाम्बारखौ बावबायबा बेखौ बोरै रिकभार खालामो? थ' होनबा जों दिनै पिएफ एकाउन्टनि नाम्बारखौ बोरै रिकभार खालामो बेखौ आं नोंसोरनो क्रोम ब्राउजाराव खालामनानै देखायलांसै। बेनि थाखाय मा खालामग्रोनांगोन नोङो? बेनि थाखाय जोङो जायखिजाया मोनसे ब्राउजाराव थांसिगोन, मबाइलनि ब्राउजाराव। होमबा आं क्रोम ब्राउजाराव थांसै। क्रोम ब्राउजाराव थांबाय लोगोफोर। बेनि उनाव टाइप खालाम epfo UAN ओमफ्राय बेनि उनाव सार्च खालामना होदो लोगोफोर। सार्च खालामखांनायनि उनाव नैबेबायदि इन्टारफेस फैगोन। इन्टारफेसआव जेरावबो थुआलासिनो गोजौनि फार्स्ट लिंकआव थुना हो लोगोफोर। UAN इमप्लयिज प्रभिडेन्ट फान्ड अर्गेनाइजेसन, बेयाव थुनानै हो। थुखांनानै दसे नेथ'। थुखांनायनि उनाव बेबायदि गोदान इन्टारफेस फैगोन नै लोगोफोर। अकेआव थुना हो। अकेआव थुनानै होखांनायनि उनाव गाहायथिं थां। नो योर UAN बेयाव थुना हो लोगोफोर। बेयाव थुनानै मबाइल नाम्बार आरो केपचानि अपसन फैबाय नै। होमबा बेनि उनाव नैबेबायदि मोनसे इन्टारफेस फैबावबाय। होमबा नो योर UAN बेनि गाहायाव नुगोन नै मबाइल नाम्बार। होमबा नोंनि मबाइल नाम्बारखौ लिरबानो जाबाय, नों जायखौ कम्पानियाव होदोंमोन। बेनि उनाव केपचा होनानै केपचा होबानो जाबाय बेनि उनाव रिक्वेस्ट OTP बेयाव थुना हो लोगोफोर। OTP फैबाय नै। होमबा OTP आव साबमिट खालामसै। OTP होखांनायनि उनाव मा खालामनांगौ? OTP होखांनायनि उनाव नैबे गाहायाव मोनसे केपचा ओंखारबावगोन। होमबा बेयाव केपचाखौ होना हो। बेनि गाहायाव थांदो, भेलिडेट OTP खौ थुना हो। थुखांनायनि उनाव दसे लडिं जागोन। नोंथांमोना दसे नेथ'बानो जाबाय। बेनि उनाव नै OTP भेलिडेट साक्सेसफुल बिदि ओंखारगोन। होमबा बाव अके होना होबानो जाबाय। अके होनाय लोगो लोगो नैबेबायदि मोनसे इन्टारफेस फैबावबाय। होमबा बेयाव नाम हो, नोंनि फुल नेम जायो, नोंनि फुल नेम बेखौ होबानो जाबाय। होमबा आं आंनिखौ होनसै। बेयाव होदो DOB आव डेट अफ बार्थ होबानो जाबाय नोंनि। बेनि उनाव सेलेक्ट एनिवान, जायखिजाया मोनसे सेलेक्ट खालामनाय। बेयाव मोनथाम नोङो डकुमेन्ट्स होनो हायो। मोनसे आधार कार्ड, पान कार्ड, ओमफ्राय मेम्बार ID। होमबा जोङो आधार कार्ड नाम्बारखौ हो। बेयाव नै आधारनि गाहायाव बेयाव आधार कार्ड नाम्बारखौ होबानो जाबाय, गावबा गावनिखौ आरोना। बेनि उनाव केपचा होना हो लोगोफोर। बेनि उनाव श' माय UAN बेयाव टेप खालामना होबानो जाबाय। होमबा नै लोगोफोर UAN नाम्बार, आंनि PF नाम्बारा ओंखारबाय नै लोगोफोर। नायनो हागोन नोंथांमोना। बेलाय दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ। आरो बे भिडिअ'खौ जाय प्राइभेट कम्पानियाव खामानि मावो बिसोरनो शेयार खालामनानै हो। जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक, कमेन्ट, शेयार खालामनो दाबाव। बे भिडिअ'खौ नोंथांमोना जुदि इउटुबाव नायदोंबा इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, आरो जुदि फेसबुकाव नायदोंबा फेसबुक पेजखौ फल' खालामना हो।